खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ बिटिआरनि राजथावनि क'क्राझाराव गोदानै लुजानाय क'क्राझार मेडिकेल कलेजआ नेशनेल मेडिकेल कमिसननिफ्राय बोसोराव 100सा फरायसाफोरखौ MBBS फोरोंथाय होनो थाखाय गनायथि मोननाय जाबाय। लोगोसे बियो जोंनि बिटिआर ओनसोलनि थाखाय जायफोरा डक्टर जानो गोसो बिथां फरायसाफोरा बे डक्टरनि सोलोंथायखौ क'क्राझारावनो फरायनो खाबु मोनसिगोन आरो खम खरसनि गेजेरजोंनो डक्टर जानो हासिगोन। लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय बायदिब्ला दासिमाव क'क्राझार मेडिकेल कलेजआव गासै 63सा फोरोंगिरि आरो फोरोंगिरि नङै मावसुमाफोरा सफैखाबाय। फारसेथिं बिथाङा आसामनि सावस्रि मन्थ्रिजों लोगोसे बे हाबाखौ गोनांथि होनानै थाबैनो खम समनि गेजेरावनो मावफुंना होनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर बावहरो आरो बेनि गासै खामानिफोरा फैगौ 2 आरो 3 दाननि गेजेरावनो जासिगोन होननाबो फोरमायथिना होबावो मानगोनां बिथाङा। बाथौ खेराइ फोरबोआ जागायबाय। बोसोरफ्रोमबो खुंजाबोनाय बायदिनो देग्लायबो जारिमिनारि संकस खेराइ फोरबोआ खुंगा 8थि फोरबोखौ मैयानिफ्राय जागायनानै सानथामनि थाखाय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बल्लमजरा दायनिमारि बान्दो सेराव जागायनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारियावनो जोबथा सानखालि आथिखालाव बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ बाहागो लाफैगोन होनना बानजायगिरि बिथांमोनहा फोरमायथिना होदों। बेनिखायनो बे हाबाफारियाव गासै बाथौ धोरोमनि सिबियारि आरो अनसायगिरि बयखौबो बाहागो लाफैनो थाखाय खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिना होदों। बडलेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलनि मुङै सानब्रैनि गारि हान्जा सुरनाय हाबाफारि लानाय जादों। बिटिआर सरकारनि बानजायनायाव फैगौ 27 फेब्रुवारिनिफ्राय बडलेण्ड मुलुगसोलोंसालियाव जानो गोनां बडलेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलनि मुङै मैयानिफ्राय बिटिआर सरकारनि बानजायनायाव मोनसे सानब्रैनि थाखाय गारि हान्जा सुरनाय हाबाफारि लानाय जायो। मिथिनाय बायदिब्ला मैया बे हान्जा सुरनायखौ बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय जागायनाय जायो, जेराव बे हाबाफारिखौ आथिखाल बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फ्लेग अफ खालामनानै हाबाफारिखौ जागायनाय जायो, जेराव बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि गोबां गोजौ थाखोनि मावसुमाफोराबो बाहागो लादोंमोन। मख'जाथावदि बे हाबाफारियाव बिटिआरनि गोबां मावफुं सोद्रोमा बिथांमोनहाबो बाहागो लादोंमोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। सरकारि न'खौ लानानै मोनसे जोबोद गोनांथार खौरां। मैया आसामाव हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सरकारा सरकारनि न' मोननांगौनि गिबि खोलोबखौ हगारनानै होनाय जाबाय। मिथिनाय बायदिब्ला गिबि खोलोबनि थाखाय गासै सा 3,80,000 न' गैजायै सुबुंफोरनो होनो थाखाय फोसावनाय जाबाय। लोगोसे सरकारि न'खौ लानानै मोनसे जोबोद गोनांथार बाथ्राबो फोसावनानै होबावदों, जेरै जायखिजाया सुबुङानो सरकारि न'खौ लानानै मावनानै होनायनि मुङाव एबा जेखि जाया मानो रां बियोब्ला बेखौ थाबैनो साखाथियाव थानाय पुलिसनो खौरां हरनो हागोन होनना फोरमायथिना होदों। बेजों लोगोसे 180012323560 नाम्बारखौ हगारनानै होनाय जाबाय, जायनि गेजेरजों सरकारि न'नि जेखि जाया जेंना एबा बेजों सोमोन्दो थानाय जेखि जाया सोरबाफोर रां बियोब्ला एबा बायदिसिना जेंनाफोर दङब्ला बेखौ नैबे फन नाम्बाराव कल खालामनानै गासैबो जाथायफोरखौ मिथिनानै लानो हागोन होननानै फोरमायथिना होदों। बनरगावआव मिनि स्टेडियाम गायसनदों। जों बयबो मिथिगौ आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा आथिखालाव जौगाखांनायनि गुबुन गुबुन हाबा मावबाय थानाय बायदिनो दिनैबो आरो मोनसे खेला गेलेनो गोसो जाग्रा लाइमोनफोरनि थाखाय बनरगावआव मोनसे मिनि स्टेडियामनि थाखाय लाइखुन्थिया गायसननाय जायो। बे लाइखुन्थियाखौ गायसनना होयो आथिखाल बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। लोगोसे बे हाबाफारियाव सानजा क'क्राझार बियाबनि मानगोनां MLA लरेन्स इस्लारि बिथाङा बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव गाहायै बेयाव फुटबलनि स्टेडियाम जागोन, मोनसे पेभिलियन, इनडोर स्टेडियाम जागोन आरो खारनायनि थाखाय मोनसे ट्रेकबो थागोन, लोगोसे गोबां दाजाबदेरबावगोन आरो बेयाव थानायनि थाखाय हस्टेलबो थागोन होनना फोरमायथिबावो। बेनिखायनो बेनि खामानि मावनायफोरखौ बनरगाव ओनसोलनि गासै रायजो राजा आरो बयखौबो नायनो थाखाय खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायनाय जाबावो बिथाङा।
आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनि फारसे बयखौबो फिन गोसो होफिननायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो दिनै गुबुन गुबुन समफोराव गुबुन गुबुन बिपिएफनि दोलोनि दैदेनगिरि बिथांमोनहा इउपिपिएल सरकाराव हाबनाय बायदिनो दिनैबो आरो फिन बिपिएफनि मोनसे गिदिर खहा। मिथिनाय बायदिब्ला चिराङाव मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिनि दैदेननायखौ मोजां मोननानै बिपिएफ दोलोनि नखरसेनिनो साब्रै गोख्रों दैदेनगिरिफ्रा इउपिपिएल दोलोआव हाबदों होननानै मिथिनो मोननाय जादों, जेराव मानगोनां रनजित बसुमतारिखौबो नुनो मोननाय जादों। रायजोआव फिन गारिनि गिलु-बालु जाथाया जादों जनाइनि लखि फोथारनि 515 नं राजा लामायाव गिलु-बालु जाब्रबथाया जादों, जेराव गंसे सुइफ्ट गारिया गंसे मटर साइकेल, गंसे स्कुटि आरो गंसे साइकेल सालायग्राखौ जायगायावनो सौख्लायो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे जाथायाव जायगायावनो सासे सुबुंनि जिउ खहा जायो होननाबो मिथिनो मोनबावनाय जादों। 2 गथ'साजों लोगोसे 8 जोखोम आसाम मेडिकेल कलेज हस्पिटालसिम दैथायहरनाय जाबाय होननानैबो मिथिनो मोननाय जादों। जिउ गोमानाय सुबुंखौ देकाफार्म बेलामारा गामिनि राजा दले होननानैबो सिनायथिनाय जादों। लोगोसे माखासे जोखोम जाबावनाय सुबुंफोरखौ जायगानिनो रायजोआरि देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जाबाय होननानैबो मिथिनाय जादों। सासे एनएलएफबि सोद्रोमानि जिउ खहा। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दाउलिगुरि गामिनि बदिसार बसुमतारिनि फिसाज्ला लुटन बसुमतारि आफादाव बिथांखौ बिलोमस्राव होननानै मिथिनो मोननाय जादोंमोन। बिथाङा हरखाब मोब्लिबनि जाब्रबथायजों रुंसारि जालाङो। बिथाङा सासे एनएलएफबिनि सोद्रोमामोन। बिथाङा हरखाबै मोब्लिबनि बोगथाबनायजों अबथिरायै जिउ गोमानो गोनां जादों होननानै मिथिनो मोननाय जादों, जेराव एनएलएफबिनि बेबायदि अबथिरायै जिउ गोमानायाव गोबां सुबुंफोरा दुखु मोननाय फोरमायो होननानै मिथिनो मोननाय जादों। बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिनि हेंथायै 100 कौटि रांनि मानहानि गसर थिसनबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनाय बायदिब्ला थांनाय 10 फेब्रुआरि खालि बिथां हाग्रामा महिलारिया हितेश्वर बसुमतारिनि न'आव सिलाइ मोननाय एबा हाथियार मोननायखौ लानानै बे हाथियारखौ प्रमद बर'आसो दोनदों आरो बे हाथियारखौ पुलिसनो प्रमद बर'आ हरनानै हितेश्वर बसुमतारिनिफ्राय दिखांनानै लाबोदों होननानै फोरमायथिनाय बायदियैनो दिनै मानगोनां प्रमद बर'आ कामरुप डिस्ट्रिक्ट सत्र जाज कर्टआव मानहानि गसर थिसनदों होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि हाग्रामा महिलारिया जेबो गावनियाव फोरमान गैयालाफानो बेबायदि बाथ्रा बुंनायनि थाखाय बेबायदि मानहानिनि गसरखौ थिसननाय जादों होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।